आच्छा बन्दा दिनै लामाथिंजाय जाय सिख्लाया फैगोन बेखौनो आंनो बोना होनांगोन। आंथ' रेडिखा जायला। औ जागोन जायला। नोंलाय गोलाव टेनसन लानाङा। थौदो जायगायाव। थौ दिनैब्ला सोर सिख्लाखौ लोगो मोनो। साफा लोगो मोनबा मोजां जागौमोन। मोजां सासेबो बासिनो मोननाय नङा खिन्थु। आंनोबो सासे नांगौमोनलै। बेनोसोलै आंनोबो सासे नांगौमोन। मोनगोनब्रा उनाव गासैबो फारि फारि। सान्दुंआबो गोसाथार दिखं। थौ बिसोर जिरायनोसै। थौ वाव गुस्ति जारौ फाफ्लि गांगुरगुर आथिंनिफ्राय खर' बिजौआव लागि जेबोआनो गारजाखाया माथोलाय। ओइ बन्दा गोलाव नाहरलाय। वाव आंनो नांगौमोनलै। गोसोम बन्दा दानो नुवाखै लोगोआव हिर'आनो दंखायो। नंगौथार तेब्रा मानसिनि महरानो डाम्पार गारिनि हेडलाइट फिउस थांनाय बायदिसो। नोंजों समाया आंजों समायगोन। नोंलाय नों गोलाव लावनो साला एलियन स्टाइल। नायहरलाय मन्जित बैसो सेंग्राफोरा जोंखौ नाहरना माबा माबि बुंगासिनो। दानि सेंग्राफोरालाय बिदिनोसै। ओइ नोंसोरलाय जावलायलायबाय थागोन ना आंनो बोना होगोन? आं बारसिनग्रोनोसैलै। बन्दा ओइनो जायलाय बारसिनिबाय। ओइ भाइ रथ'लाय। आच्छा फंबाय नों इसे साइड जाथ'लाय। वाव खेबसे बिलिरनोसै आं। वाइट ओइदि हामा बेया गुफुरा गोसोमा हायाव दंना अख्राङाव दंब्रा आंलाय। मा जाखो? ओइ आंखौलाय मानो हमथादो? होसो सालाफोरखौ होसो। थायना बैयाव थायनाय। ओइ दा आंनो लागायग्रोनोसैलै। साला ओइ गोलाव मा नायबाय थाखो? लागाय सालाखो। ओइ र' बन्दा हेब्रा गोलाव सिखार। आया मा जाखोब्रा बेलाय दिनैलाय? र'ब्रा मानसि गोमालाय बिदि बुयो नालै। बोरमा बेदर जाना फैग्रोनि नेक्स्टआव बुलायगोन। बन्दा गोलाव थौदो। ओइ जुजिनांला फैदो। नेक्स्टआव बेथा बोरमा बेदर जाना फैगोन नोंखौ बुफैगोन। खारग'आ फैदो हायना। हायना नों बे सेंग्राफोरखौ सिनायमोन नामा? ओहो आं सिनाया। आच्छा बन्दा आरो गोलाव दाखालिनि सेंग्राया बियो आं जाय सिख्लाखौ नुनानै मेजेरदोंमोन बेजों थाफानाया माबा एकदमबारे जेक्सनफोरजोंसो सिखायजानायमोन नामाब्रा? जाबायदि खाथ्रामोनलै। जेकिसाननि माने बुरस्लिनिसोदो बियो। बुरस्लिनि अब्लाथ' बहुद डेन्जारानोलै। डेन्जारफोरा बियो डेन्जार। नुवाखै आं बारना जोनायाव माबायदि होफिनदों उल्थानो। आरो गोलावा माबायदि थादों खोन्थालाय गोलाव। बन्दा आरो जायला चाइनायाव थांनानै बै सावलेनखौबो लानाय आइडियायाबो आंना जायासै। बै दिन आं बाहायनोनो हायासै। मा जानाय बेखौ नुनानैनो आंनि गोसोआ दुब मोनखादोंमोन। आरो बे बन्दानि जोनायाथ' बेखौ नुनानै सानबाय बायबाय हाबाब बेलाय मालानिफ्राय चाइनानि कम्पु रोंना फैनाय नोंलाय? बबेनिफ्राय रोंनाय नोंलाय? आंनो चाइनायाव थांनानै बेफोरबायदि कम्पु रोंना फैयाखै। माबोरै रोंनाय नोंलाय? रोंगौबोरा आंबो न' सिङाव सिखायबाय थानो आंबो हारसिंनो। नुवाखै नोङो बुरस्लिनिफोरखौ?
बोनानै इउटुबाव फल' खालामोबोर आंबो गथायखौ सोब खोथाखौ बाद दोन जों बेखौ लागायफिनथारनांगौ मा बुङो जायला लागायनायाथ' लागायफिननांगौलै ओमफ्राय बै दिनखालि आङो चाइनिस कुम्फुनि फर्मुलाखौ बाहायनाय मोनबा सालानि आथिं आखाइ थमस्र' सेफायजोबनो हागौमोन नोंलाय माथो बाहायदि माथो जानाय नोंलाय लोगोआव गार्लफ्रेन्ड थाबाबायना ओंखायनो ओंखामखौ मोनगारगारदोलां थेफ्राया बोरै बे थेफ्राया नुजायासैना बेयो दिनै फैया नामा बेलाय जानोलै थेफ्रायाबा मा जाखो बन्दा आरो गोलाव जों दिनैनिफ्रायनो जिम खालामनायखौ सुरु खालामनांसिगोन जाहाथे जों बे सेंग्राखौ बे साननैसोनि गेजेरावनो लागायनो हानाय बायदि बिदिनो जानांगौ आंनिबाथ' लागायफिनथारनांगौ बेखौ मा सावरायबाय दं नोंसोरो थेफ्रा देहायालाय बोरै जाखो देहा नङा ओइ दाखालि सेंग्राया बुना नांगौ माथो गाहामैनो होजादों नामाब्रा गोरनायालाय माथो खेंख्राख्रासो जाना फैख' हा रोदाफोरानो दोनथामसबाय नामाब्रा बावबाय खोमालै आंबो मोजां जायाखै ओरै होनायनि खोमा खेबसे आइदै हा दासो स्रां मोनबाय नुद' आं माबायदि रोंगौ मोजां मोनबाय दाना मारगौलै बन्दा नोङो डेन्जारसो ओंखायनोथ' जिम बानायसै जिम बानायनोसै थौ जागोन आच्छा बन्दा गोलाव ओइ थेफ्रा नोंसोरथ' जे फर्मुला रोङालै गटेखे आंनिखौनो नाय सिरियालै था दे आइया फाग्ला मा खालामनाय जादों बिलाय जिम बानायनायखौ न'खौ जिमखौ बिदि बानायो बिखौ बिदि लाया रो आं देखायनि मोसौ आंनिखौ नाय ओरैहायसो फाग्ला बिदिसो जायो है नोंसोर दिखांगोन नालाय ओरैहायबो लाबो नो खालामदो माथो बोननाया ओइ गाइस सोलोंजेनबा फै हा थौदो गाइस ओइ लाइनाव था नै नाय आंखौ फल' खालाम आखाइखौ उनथिंजाय ला बेनिफ्राय नमस्ते खालाम नमस्ते र'लै फर्मुलाफोराबा बोरैमोन बावलायलांबाय रोंखायानो खोमालै आं फोरोंनि नायथारनि आंनिखौ नायफै नोंसोर जेबो रोङा नोंखिथा फै थाय दे नों बानायलाय जागोन ना आं जाया जेरै बानायो बिदिनो बानाय खुलुमबाय नोंसोर आं जेरै खालामो बेबायदिनो खालामबाय था जागोन ना गासैबो 1 2 3 बारदो आइदे है फर्मुलाखौ बिदि जायो एगारो नोंबो रोङा थां है मा एखरा नोंसोरलाय बबाव सिखायना फैदों नोंसोरलाय नोंलाय मालानिफ्राय रोंगौब्रा दे बानायलाय नाय आंनि खोथाफ्रा नाय पजिसनाव था रेडि ओइ इसे गोजान था नांगोन जाबायथ' रेडि नोंबो उन्दु
माबायदि मोनद' स्रां स्रां मोनदोना? फाग्ला फाग्ला खुम्फुआखि बिदि जायो नामा? आदसा नोंसोरनिखौ नुनानै दासो गोसोआव फैबाय आं। नायदो दानिया हैया ओइ हैया हैया आइदि है नांबावनोबा फै नांला नै बन्दाफाय माथो जाखो जायला दिनैनाथ' प्रेक्टिसा गोगोम जाखाबायलै जाबाय? जोंना। फिट जाबायब्रा एबार लोगो मोनबानो हख्लायथारनांगौ सालाखो। एबार लोगो मोनबाथ' गैला बियो जिफोर जोबखाबाय। एबार लोगो मोननांगौबा लोरायसिगोन आं एबार लोगो मोनबा गखायो थौ गोलावना बोयो है लाना फै ओइ फाग्ला जाबाय नामा नोङो बेखौनो दिखांनाया? ओइ दंफै दंफै फै केप्रा हमफैलै बेखौनो दिखांनाया दे हमदो साइड जाजोबनाय नोंसोरो गोलावा साइड जा हागोन नालै बा फैदो सिङाव